documents they follow them my mood this time. Belakana hambai sini media bondorokno tini ni sal angka belaikan obo tongthokmani sal ni mano sini o hayong kotoro sini international women day nei sara prithibiyo no brirokni odhikar ba brirok agi মানে tang dos kono sai tola ponjak mani oba heke sini united nation ni bisingtike বিশেষ করে जोंनुगो 1911 ও 19 मार्च ओ साल 80 मार्च नि सालो सेंजा माके 19 मार्च पहिला 1911 ও सेंजागो यूनाइटेड नेशन दो ओंखाय तिनि अब आगिन थाइजिंगो जों गोबां मा खनालायका सिनरो तिनि टाउन हल विशेष के सिनि बोबागारनि वारि अनगै जों त्रिपुरा वुमेन फेडरेशन जों तिनिओ और चीनी आगरतला टाउन हल जों सेलिब्रेट खालामनाय दंगो जों ऑब्जर्व खालामनाय दंगो अबनि बिसिंतिखे जतन साइमांखा जे जों तिनि जे विशेष के बरिरगनि जे साल जे हायं कतर जों तिनि अमा हायके सेलिब्रेट खालामनाय दंगो ताइ जों त्रिपुरा सरक चीनी त्रिपुरा द फरक चीनी बुबागान वारियनि जों दिनो तो माने हहम द दं खालायै जों माने नकतागे खालायै जों yang बायरे रगो गोबां मा बरंना रंगबाय थाना अबा हेके जों पालालाय दंगो ऑब्जर्व खालाय दंगो सेलिब्रेट खालाय दंगो अमन बागे बेलायखान आं दंफोगो नेक्स्ट किसा अब दुलिनि साल पालायजक माने बा मेनते नि पालायजक माने अब बिसिंते त्रिपुरा साने हायं गनांगो बोसोर गरसे ताबो दिनि जों समाते समाते सुंजाय दं दुलिनि आव अक साना थांगे जों थाइजिंगो जों खानाखा विशेष के त्रिपुरा सारो जों त्रिपुरा जोबानो जों अर आं साना मुसुंगो बोरि रक नु खुनि तो बैकबोन जों हजागो आबनि जेखाने जों बोरि रक जे दफा जे सोसाइटी ओ जे बोरि रक जे सिसाजा खिया अ सोसाइटी कुचुगो कानाय कुचुगो कावै दंगो आबन बागि जों ताव तिनि सिनि त्रिपुरा जों मारक बसों बेलायखान जों ताव तंथगलायै जों तिनो माहके सेलिब्रेट खायो सिनि जे थाइजिंगो जों खानाय सिनि महारानी कृतिसिं मुताबक सिनि पूर्व आसनि जे एमपी बबो फाइजा आन बागे जों तेबो खानागासिनि त्रिपुरा जों मारक गोबां मा जों आईएएस ऑफिसर खा तै गोबां मानि स्कूल चालुगै दंगो गोबां माताबो लीडर्स नि तंसिनि एमपी नि दंगो अबा केसिनि त्रिपुरा सद फरकबो जों अमा हायखान ताबो जों कुचुगो कायसोमन जों नु जों तेबो गानाय सिनि बुबागरनि नेतृत्व जों तेबो कुचुगो कानाय हांखा खलायो आवन बागे जों त्रिपुरा जों मारक जों ताबो फागि जों नगा आसुगै दंनानै जरानिया जों ताबो जों सिसानानै जरांखा जों त्रिपुरा सा द फरक जों अमा हागे बुइबाय जों तलाव तंजागे वै जों जेहेतु सिनि बुबाग्रा सिनि 184 राजा तब 86 नंबर सिनि राजा बमा हेगे सिनि त्रिपुरा जों मारनो बेलायखान बरम रुवा जों बुमारकनो बेलायखान सन्मान खायो अमनि बिसिंपिनो जों नुखा जों लाइ थांनाय बिसोरबो सिनि बोरि रकनो अबा हेके बुबाग्रा ब जागार उइनाय जों खरक निताबो सिनि बोरि रक सिनि त्रिपुरा एसेम्बली ब एमएलए नगै दंगो सिनि बरम गनां सपना देबमा सिनि बरम गना जों सिनि नन्दिता रियां देबरमा का जों खरक निमानै दंगो मा हेके विधानसभा लाइ थांनाय विधानसभा 2023 एसेम्बली इलेक्शन ब बोरि रंग 6 जन ब जागार रखा सिनि बुबाग्रा अबा हेके जों नगो आबन बागे जों दिनि अ इंटरनेशनल वुमेन देव जों दिनि बेलायखान आंखे जों एक्साइटेड जों तंथगलायजा जों अर जागा जागा सागे खाय जों बेगलायै सिनि आगरतला टाउन हल जों ताबो सेलिब्रेट खालाय दंगो ताइ सिनि अर थाइने जे डिग्निटरी जग बरक गोबां बरक काम काम साका विशेष के सिनि रोजाबनाय থেকে शुरू खायै बेलायखान जों रोसामुं काहाम काहाम जों खानालाय मांखा जों जेमन सिनि सेनफुंमा थाइजिंगो सिनि बरंगना जे सिनि रोसाबै थांगा सिनि उसा देबरम बबा हायनो जे सेनफुंमानि अ कोंना कारजागै तंगन ब पुरन फर मने बागे आं बेलायखान तंफका अबा हायके सिनि सेनफुंमा ब हायके बोरैंगै ब अमा हायके सिनि अ खानो बांला राजा बे जुद्धरे चंगारक मानि जों सिनि को नगो सिनि राजमाला नगो ताइ अबा हायकेन सिनि त्रिपुरा जोबानो जों ताबो फायदि अबनां कबुं नामा जोंगो जों त्रिपुरा जों मारक सलारक बाय थाइजिंगो जे सामुंजे समका सम बेतन दिन ऑफिशियली साख्रि हिंगाखे जों समका सम बेतन मानि दंगो जों ताबो आहेनो जेतो सामुं तांखानि हिंगायतो जेमन सला 600 के सला ब्रि 500 जों अमा हाय जों अबा हायरकनो जों आबो जों खिबिना नांनाय जों ब्रि रगो नगो दिन आई बासा कांगे आइचु बास होय बसारनो सारिने न हायते सुरु खाई बेबा बसाय बसाना माने सारि माने हायते सुरु खाई अबा हायके
खालाय दङ आबो अमा केसिन बरिरक ना आं कबुंगा मोसंग जों बुमारक न जों फायदि अबा हेकेसिन तिनि अ इंटरनेशनल वुमेन डे नि सालो जों ऑब्जर्व खालामनि बिसिंथि जों सोलोंलायाना जों ताइ मनक मुखुंगो सिनि द फाव सिनि सोसाइटी ओ जों सामुं सामुं खालाय जों थाक थाक करे बुमा गाना लगिरमानि बिसिंथि सिनि नेक्स्ट सिनि जेनेरेशन सिनि जे सार्वाइवल जे सिनि एक्जिस्टिंग जों अबनो जों रखा खालायलाय होननाय दिनै समय तांगे नांखे नरंनि मीडिया नि बिसिंथि कबुंगा मोसंग बोसोराव बरबां काबनि मानसं दिनै जे बुमा बदल बुमाते जे इंटरनेशनल ओरैनि आथिमा आंखा खालायो 12,000 लाई 1200 1300 1400 kana haima tong ha 2000 tan lai kana haima tong tani mala sing town chichinar ni capacity tong 800 ni opor saka tola miroi ga abuni yagulo tabo ko gisingo wa hawa asu jak tong baire bo asu tai lama bo tong आंखा खालाय 2000 नि बिसिं खाना हाय हाने बिसिरगो ले को हाइरगो पालंना ने मानसु तंकाबो जागाखौ लुबिमे जेतु जाखौ मादा ए आंगाबो नि बगन आंखा खायजिं आरो आसु तुनि मा माने आनि बखाव मा तंखा नेक्स्ट तो जों ओरै आंखा जों जेमन जों सिनि आस्ताबल मयदान नि आंखा बा सिनि एडिसि खमलंगो सिनि सेनिगे तो जों खालालाय आंखा खाखलाय आबा हायके जों खालिते कतर लाय दिनै जे इंटरनेशनल वुमेन डे सानो 8 मार्च इंटरनेशनल वुमेन डे सानो संताइबो तंखौ तो खायसं ताइबो कसा कर्म खायसं कुकुलंग खायसं खालाय नै आंखा खाखलाय जों खबो खालायलायनाय जों सेंट्रल कमिटि सिनि टीडब्ल्यूएफ जों अमा हायके जों अर्गानाइज खालायनाय जों दिनै इसिनि टीडब्ल्यूएफ सेंट्रल कमिटि अर्गानाइजिंग बिसिंतिनो अमा हायके बुबागारानि दागि मानि बिसिंति जों दिन टाउन हल अमा हायके कुकुलंग खालायमा उनबागै आं बेलायखनो तंखबै एक्साइटेड इंगे आं हामबाय मारवा जत बुखु फाइने रखनो आंबागे जत बुखु फाइने रखो अबा हायगेन तेबो खा स्रांगै सिनि बसकां सिनि सामुकाम खालायना नां जों दिनै समय ताङै थांनाय नै आंखो अ हायनि जत सिनि बुखु समनो आं कबुंना मोसं आसना हामबाय आनि सिनि मुंखे टीडब्ल्यूएफ सेंट्रल कमिटि नि वाइस प्रेसिडेंट आनि बुंखे बुदलक्ष्मी देव हामबाय